누구 지구야마 나타는 한 아니 그 세트나니 그 부리대 신자는 안 해줘. 닉달 고도시 엘렉트로닉을 낭이봐 스쿠람 능그 이발 스쿠람 니발 뚜크라모 트랜스퍼 칼라몰 그낭 살라 스쿠람 아이디 스쿠람 니네시 스쿠람 니네시 야 어이 템프라 마누 밖으로 마블 카동 나오브라 마 소노 바타크 개라들어 그래 만나고 타고 오라 능라이 나만만 싫어만 타고 타 능아브라 싱드스 혹시 사가 그린 자등 찰라 미나나와 미나나 잡아 쓰고 문건 बहा मा खेला दंब्रा टेमफ्रा आंलाय माथो जेरावबो खोनाथाराखै नों खोनानाय नङालै सुख्रा बे खेलाया नोंसोरनि बे औवाबारि गामियाव नङा बेंगालरनि साहासो अ बेबायदिसो होमबा सौलायसिगोन जाहैबाय औ बेबायदिनो दे बिदिबालाय देरहानानै मेडेल मोनसे लाबोदो दे थां बेफोरखौ माथा मारिना नोङो गोरोन्थि बुजिबाय सुखुराम बे खेलाया बेंगालराव नङा नोंजोंसो आरो बे खेलायाव नोंखौ फेजेननानै चेम्पियन जागोन आरो आं मेजेरनि सिखाखौसो लाबथिंबावदों बियो बेथा नोंखौबो गारा आङो साला